राइस नोंथांमोन बास गाखोदों रङामाटि एग्रिकालचार कलेजाव बास गाखोदों नोंथांमोन रङामाटि एग्रिकालचार कलेजनि मिटिं हल बियो राइस नोंथांमोन जोंना लोगोफ्रा गासै जोङो फैदों बास गंनै राइस नोंथांमोन जोङो बाव ट्रेनिं लानो फैदों राइस नोंथांमोनहा नायबानो जाबाय गासैखौबो नोंथांमोननो देखायनो नाजागोन आं फारि फारि रङामाटि एग्रिकालचार कलेजाव मा दं नोंथांमोन देखायनो नायदो नै बिल्डिंफ्रा बेनो कलेजफ्रा सिनारि आरो भिउसफ्रा बरिया राइस नोंथांमोनहाबो मालाबा सम जायोब्ला बा फैनो टाइम मोनोब्ला फैनानै बेरायफैबानो जाबाय रङामाटि एग्रिकालचार कलेज रङामाटिनि लिसु बिफां राइस नोंथांमोन ओरैबायदि बिबार बारदों गासिबो सारि सारि लिसु बिफां राइस नोंथांमोन लामाव लिसु बेयो बोरमा एग्रिकालचार कलेजनि मानसिफोरजों फिजानाय राइस नोंथांमोन कल बिफां होनो नै बेखौ राइस नोंथांमोन नै नायदो रङामाटि एग्रिकालचार कलेजनि उसुङाव दङ बियो कल बिफांनो नैबे मोसौ जार्सि गाय बियो एग्रिकालचार कलेजनि प्रिन्सिपाल फिसिनायनो राइस नोंथांमोन बियो लेबु बिफां गासिबो गाहाय गाहायावनो फिथाइ दंजोबो राइस नोंथांमोन बेयाव मथा मथि 7-8 बिगासो जागोन बिलाइआनो गैया राइस नोंथांमोन लेबु बिफाङा गाहाय गाहायावनो फिथाइ दं ओमफ्राय बै नुहुरनाया गासिबो थाइजौ राइस नोंथांमोन थाइजौआबो ओरैबायदि गाहाय गाहायावनो बिबार गोगोम लासोगारनाय हाइब्रिद नामाथाय नायदो नै राइस नोंथांमोन थाइजौआ बिबारा ओरैबायदि दं जा समायना नुखादों नोंथांमोनहाबो फैब्ला ओरैबायदि समायना मोनगोन जायगाखौबो ओरैबायदि ब्लां ब्लां गुवारथार राइस नोंथांमोनहाबो फैदो नायफैदो बियो कलेज क्लास लाग्रा राइस नोंथांमोन नै बेनि बाउन्डारियाव दं जोङो गेटआ बै नुहुरनायजोंनो फैनांगौ राइसमोन नैबे गुवार मथा मथि हाया 80-90 बिगासो जागोनदां राइसमोन नायदो नै मा फुल होनो बेखौ मिथिला होमब्लाबो नोंथांमोननो मा दं देखायबाय आङो नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय नै नायदो बियो नैबे माइ हाग्रा मेचिन राइस नोंथांमोन बजा खालांखायो जाहैबाय बे मेचिना माइखौ हानानै गावनो अट'मेटिकनो नै कलेजआ बेनो बे सिङावनो क्लास लायो आरो बे बिबार लामानि साइडआव गायनाय ओरैबायदि समायना नुदों बिबारखौबो नायदो नोंथांमोनहा बेयावनो जागोन नै हलाव हाबफैबाय जोङो हलाबो ओरैबायदि स्टेन्डार्ड नायदो बेयावनो जायो मिटिङा 100-150 जनसो मानसि जायो खोमा सिङाव उनजों रावबो गैथ'वा जों हाबगासिनो दं नै बेनो नायदो नोंथांमोनहा गासैखौबो देखायबाय आं नोंथांमोननो बिलुन खालायदों এই অনুষ্ঠানটো আমি ভাবো